जोबोर गोजोनथाव रादाब दिनैहाय इउ.एन एकाडेमि कुमारिनि काटानि थाखाय आरो आंनि थाखाय जोबोर गोजोनथावसिन रादाब मानोना 2009 मायथाइनिफ्राय इउ.एन एकाडेमिखौ गिबि गायसनजेननायनिफ्राय आं सासे गोरायुं हिसाबै बेवहाय खामानि मावबोदोंमोन। दा 2021 मायथाइयावसो आङो बे फरायसालिनिफ्राय गोरायुं निफ्राय बिबान एंगारदों। दा दिनैहाय 2022 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट बेयो कुमारिघाटा इउ.एन एकाडेमिनि थाखाय जोबोर गोजोनथाव। जों 4 डिस्टिंक्शन मोननो हादों। बेनि गेजेराव 97% लानानै सासे फरायसाया बेनिफ्राय डिस्टिंक्शन मोनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। मानोना 2010 मायथाइनि बेट्समोन बिसोरो। दा बेखायनो 2010 मायथाइनिफ्राय नाजायै जोंनि फाउन्डारनि सेकेन्ड बेट्स बे इउ.एन एकाडेमि कुमारिघाटानि। दा बेनि गेजेराव जिखिनि मोनसे मोजां मेसेज फैदों जे बर' मिडियाम फरायनानैबो जोङो डिस्टिंक्शन लानो हायो, मोजां सासे फरायसा जानो हायो। बेनि मोनसे फोरमानखौ इउ.एन एकाडेमि कुमारिघाटानिफ्राय जों दिनैहाय होनो नाजादों। नंगौ, बिथांनि नखरा दीपक बर'नि नखरखौ जों मोजाङै मिन्थिगौ। बे दीपक बर'नि बिब'आबो जोंनि इउ.एन एकाडेमियावनो फरायदोंमोन। दा जों बिसोरखौ फाइनेन्सियेलि जोङो फिस लायालासिनो फोरोंबोदोंमोन दीपक बर' बिथांखौ। दा दिनैहाय बे अबस्थायाव मोनफैबाय आरो आङो एम.एल.ए. हिसाबै बिथांनो नांगौ बायदियै हेल्प होनो थाखाय आंबो राजि दं। नंगौ, बेयो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। दिनैसिमबो जोङो टप 10आव दासिमबो बर' आयदानिफ्राय जोङो गोबां फरायसाफोर मोननो हायाखै। गेजेराव जोङो सासे मोननो हाबाय, बिबुंसार बसुमतारी, बेखौ जों मोननो हादोंमोन। किन्तु दिनैहाय जों बिथांनि उनाव जों मोनफिननो हायाखै। दा बेनि थाखाय जों बयबो नाजालायनांगोन। फरायसा, फोरोंगिरि, लोगोसे बिमा बिफा जोंनियाव मोनसे प्लेनिंनि गेजेरजों जों थाङोब्ला हयथ' जोङो उननि समफोराव जोङो बर'निफ्राय डिस्टिंक्शन टप 10आव जोङो मोनहैनो हागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360